आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो आं दि मा जानानै थादों क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमा सिंनि बंसिजरा केन्द्र क्लाबनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों सेसापानि दै गुसु बाजाराव बर' सावथुन दिन्थिफुंनो थि खालामदों। अक्ट'बर दाननि 28, 29 आरो 30 खालाराव दिन्थिनो गोनां बर' सावथुननि मुंफोरा फारियै दाउखा बिदै, थैनि गाब आरो मोसा। बर' सावथुन अनसायगिरि रायजो राजाफोरखौ मख'नाय खालाराव बर' सावथुनफोरखौ नायफैनो थाखाय बंसिजरा केन्द्र क्लाबनिफ्राय खावलायदों। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि नांगौ जायो नाथाय जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुङा मानो जों मालाबाबो सैथोखौ दोनखोमानो हाया। सानसेब्लाबो सैथोआ सैथोनि नुजाफिनो। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनायाव माबोरै थाखो? आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा? ओइ बुबा ओइ इंगिला सोलायना हो। दिस इज मा जारें जारें नुजोबखो फंबाय दाख्लि माथो बिदि नङामोन। दिस इज आई एम इन मिस्टेक। नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? नों लेखा फरायनायथ' फरायनाय आफा लेखा गोरों फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोर बायदि फिसाखौनो नांगौ। मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय। गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। सौसि सौसि बिबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाथिजों ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नुबाय लावथिर गावहरनाय बायदिसो जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखेंखेंनि आंजों सोलिया मोनथिबाय। आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो आं दि मा जानानै थादों। आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा। मानोना जोङो मानसिसो, जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो? मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं? आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा। गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला। गोरिब मानसिनि आखाइजों सोरबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय?
फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदोना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनान दङआ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय आंखौ फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायो ना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय